हाय लोगोफोर, गोदान भिडिअजों आरो फैलायबाय। आंनि MR मोसाहारी चेनेलाव नोंसोरखौ गासिखौबो बरायना लाग्रोबाय लोगोफोर, आरो आंनि उन्दैसिनफोरखौ अननाय जासिहरबाय, आंनिफ्राय देरसिनफोरखौ खुलुमनाय हरबाय लोगोफोर। आं दिनै मोननै टपिक लानानै फैदों, माने एकदम इम्परटेन्ट, थारमाने नोंसोर नायजोबथारबानो जाबाय। आरो बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो लोगोफोर। माने दिनै भिडिअआ ओरैबायदि ना, माने नोंसोरबो नायबा माने साननानै नाग्रोम मोनै जागोन। माने मोनसेया मोजां खौरां, मोनसेया माने दुखुनि खौरां जागोन। माने लोगोफोर माबायदि भिडिअखौ, आं नै दुब्लि बारियावसो दंफैयोमोन लोगोफोर। माने न'आवबो कारेन्टबो गैया, माने डिस्टार्ब जानायखाय दुब्लि बारियाव दंफैयो लोगोफोर। बेबायदिबा फार्स्ट टपिकआवनो रायलायनो सानदों लोगोफोर। फार्स्ट टपिकआ जादों माने जोंनि BTR हालामनि थाखाय रायलायगोन। नोंसोर थाम्बनेइलाव नायनाबो बुजिखाबाय जानो हागौ लोगोफोर। निउस मिडियाफ्राव नुदों, माने ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा। माने कर्नाटकनि अमित खाट्रि ना मा होनो, बिनि बुंनायखौ नुदों। माने आङो माने जोंनि इण्डियाआव माने 50टा 50टा माने आर स्टेट जानो थांगासिनो होननाय नुदों। माने बेखौ नुनानै माने ओरैबायदि दुखु नांदोंना लोगोफोर। आं माने रावखौबोथ' गाज्रि बुंनो थाङा, माने जोंनि गेदेरमाफ्रा माने ओरैबायदि जुक्ति जानांगौ। माने हारसिं माने मोनसेबो खामानिखौ माने डिसिसन लानाङा, जयै जायोबा माने जोंनि बर' फिसाफोरनि साननाया माने फुरायानो जाखायो। माने जों बर' फिसाफ्रानो माने जयैनो दंखायो। माने गेदेरमाफ्रासो माने गावजों गाव माने जुक्ति गैया। माने ओंखायनो जोंनि बे 50टा स्टेट जानो गोनांबो माने जोंनि आसामनि माने जेबो बुङाखै, माने लिस्टबो गैया। माने बेलेग स्टेटनिखौ माने बुंजोबदों। माने जोंनि आसामनि माने बड'लेण्डनि थाखाय जेबो बुङाखै। माने BTR हालामाव मा जागोन मागोन बेखौ बुङाखै। माने बिनि थाखाय माने दुखु मोनदों। माने आरो आं मैया माने हाथाय बिदि सेन्टार बाजाराव थांदों। माने बिनि खोथायै माने सावरायदों आरो लोगोफोर। माने 50टा स्टेटआ जामारोबा जोंनि बड'लेण्डआ मा जागोन होननानै जोंनि गेदेरमाफ्रा सिगाङो मा गोरोन्थि मावना फैखो बेखौ बुंदों आरोना। ओंखायनो माने बेखौनो खावलायनो सानो, माने जिखि खामानि मावा माने हारसिं डिसिसन लानाया मोजां नङा। जों माने जयै सावरायग्रोयोबा मोजां। माने जि सानो माने बे साक्सेसफुल जायो माने लोगोफोर। आरो बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो, माने गेदेरमाफ्रा मोननानै नायनो हायो। माने आं गाज्रिथ' बुंनो साना, माने गेदेरमाफोरखौ माने सिगाङावनो माने सुद्रायना लानो हायो। माने जि खामानि मावनो थाङो जयै रायलायोबा माने साननायफ्रा माने साक्सेस जायो। बिनि थाखायसो जाय उननि लिडारफ्रा माने राजनितिकफ्राव थांनो नागिरो, बेफोर माने सिगाङावनो बुजिनो हायो। बिनि थाखायसो बानायनाय जादों लोगोफोर बेखौ। आरो साननानै मावनो हायो। बेबायदि माने अलखदाव गोलैया जोंनि बर' हारिया। सिगांनि गेदेरमाफ्राबो जों बेबायदिनो गावनि जायगायावनो आसाम स्टेट बानाय जाबाय। दानि गेदेरमाफ्राबो बे एखे खामानिखौ मावोबा ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा। माने आं मैया माने बे भिडिअखौ नायना माने एकदम थिर गावनाय बायदि नांदों। माने आंनि गोसोआव माने जोंनि गेदेरमाफ्रा माने ओंखायनो माने जिखि खामानि मावा माने हारसिं दामाव एकदम माने सिगां माने जिखि खामानि मावनायनि जानो थाङा, बिनि थाखाय सिगां माने जयै माने लिडार माने सावरायग्रोयो। होमबा माने जोंनि बर' फिसाफोरनि साननायाबो फुरा जागोन, गावसोरनि साननायाबो फुरा जागोन। आं बुंनो थाङा माने उमुगा ओरैबायदि गाज्रि मावबाय होननानै, माने बिसोरबो माने सानस्लाबनो हायियाव लिडारफ्राबो माने बे गोरोन्थिखौ मावबाय जानो हागौ। माने मोनथिखायो माने जोंनि थाखायथ' बेलेग हारिया माने ओरैबायदि बेरुदिखा, माने बुंनो हाया। माने सायावसो मोजां, सिङाव ओरैबायदि गाज्रिखा। माने जिखि मावा माने जोंनि बर' हारिनि थाखाय माने हेंथा मावखायो बिसोरो लोगोफोर। नोंसोरो साननानै नायनानै मोनखायो, माने जाय हमदांनानै हाखायो माने जोंनि बर' हारिनि थाखाय बोरैबायदि माने हेंथा मावो बिसोरो। माने नोंसोरो जेरावखि थाङा माने मोनथिखागोन। आरो जोङो सिगां BTR जायैनि सिगां माबायदिमोन, दा माबायदि, नोंसोरो जे जायगा बेरायबा मोनथिगोन। माने आं बेखौ बुंनायनांगौ साना माने लोगोफोर।
आरो लोगोफोर बे भिडिअखौ माने हाजासे शेयार खालामना हो, माने गेदेमाफ्रा माने बे भिडिअखौ नायनानै माने उन जोलैनि लिडार जानो थांनायफ्रा माने सोलायनो हायो, सिगाङावनो सोलायनानै माने गावनि जि खामानि मावनो थाङो बेखौ माने जयै सावरायनानै माने साक्सेस जायो। आरो सिगाङावनो माने बे खामानिखौ मावोबा मा जागोन बेखौ माने साननानै मावथों जोंनि लिडारफ्रा। मानसिफ्रा बुंगोन माने बे भिडिअ आरो सोरबा सोरबा बायदिया बुंनो हागौ लोगोफोर, गावबा मानो लिडार जानो हायाखै साला खुरियानो होननानै। नाथाय लोगोफोर आं बेखौनो खावलायनो हायो, गासिबो मानसिया माने लिडार जानो हानाय, सोरबा राजा फोजा जानो हानाय केपासिटि थाया लोगोफोर। बेबायदिबा माने गासिबो लिडार गासिबो राजा जागोन माने लोगोफोर। आं बेखौनो खावलायो, बेबायदि दासान। माने जोङो गोरोन्थिखौ नुयोबा माने बुंनांगौ जायो, होमबाबो जों रावखौ इसेबां गाज्रि नाम थांखिना बुङा माने लोगोफोर। गाज्रि मोननाङा माने, जों माने गोसोआव थानो हायै मोनो माने बेबायदिखौ नुयोब्ला। बुंनाय गामि ओनसोलफ्राव रायलायनाय नुयोबा माने बेखौसो जों बुंनाय जायो माने। आरो आंना बे चेनेला गोदानसो, रायजोफोर अननोबा नोंसोर सापर्ट खालामनानै होबानो जाबाय। बेसेबां हायो एसेबां शेयार खालाम, साबसक्राइब खालामना हो लोगोफोर। आं माने नोंसिनि बेबायदि मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो, आपडेट लाबोनो हायो, बिनि थाखाय नोंसोरखौ खावलायहरग्रोबाय। आरो मोजां खौराङा जादों लोगोफोर, जोंना नबजित फंबाया DIDLSS मास्टाराव बयनिफ्राय बांसिन भट मोननाय, बिनि थाखाय मोजां खौरां लोगोफोर। जोंनि बर' हारिया माने खौसे जायोबा माखौ हाया, सोब खोथायावनो सोब माबायावनो माने खामानियावनो जों देरहायो लोगोफोर। बेखौ नोंसोरबो मोनथिनो हायो माने, साननानैबो हमनो हाखायो माने। ओंखायनो जोंनि बर' हारिफ्रा खौसे जायोबा माने जोंनि खामानिया माने साक्सेस जायो। जोंनि बर' हारिनि फिसाखौ माने नबजित फंबायखौ बेलेग हारिया गाख्लायनो थाखाय नारसिनदोंमोन, होनबाबो जोंनि बर' हारिनि खौसेनि जुक्तिनि थाखाय जोंनि बे नबजित फंबाया एकदम फार्स्ट प्राइजखौनो मोनबाय। बिनि थाखाय आं एकदम कंग्रेचुलेसन जासिहरो जोंनि बे नबजित फंबायखौ। एकदम गोजोननाय थादोंना आंनि गोसोनिफ्राय, बिनि थाखाय माने ओरैबायदि खुसि नांदों माने जोंनि बर' हारिया देरहाबाय होननानै। आरो इसे माने जोंनि बर' हारिखौ गाख्लायनो नागिरनायावबो जोंनि बर' हारिया माने जोंनि हारिनि खौसेथियाव देरहालांबाय माने। माने मोजां खौरां माने, ओरैबायदि गोजोननाय ना बुंनो हाया माने। जों बर' हारिया खौसे जायोबा बेलेग हारिया माने गाख्लायनो हाया होनना मिथिखायो माने, जिखि खामानि मावा। ओंखायनो आं गेदेरमाफोरखौ बुंखायो माने, खावलायो, हारसिं मालाबाबो जिखि खामानि मावनो थाङा हारसिं दामाव, जयै साननानै सावरायनानै माव होनोबानो जों गोजोननाय दं। जोंनि पाब्लिकफ्राथ' माने बर' फिसाफ्रा माने जेब्लायबो जयैनो दंखायो। नोंसोर ज' जाबानो जोंनि बर' फिसाफ्रा माने गोजोननायाव फैगोन माने। ओरैबायदि खौसे जाजानो लुबैयो जोंनि बर' फिसाफ्रा माने नोंसोर दाबायदियाव माने जयै खामानि मावोबा जोंनि बड'लेण्डआबो मालाबाबो जाना फैगौ माने। बेखौ नोंसोरो नुयोबा, आंनि भिडिअखौ नुयोबा नायोबा माने गाज्रि मोननाङा। जों माने बुंनांगौ जायो बेबायदिनो। मानोना जिखि खामानि मावा मोजां मावथों, बिनि थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोन सारमोनखौबो बेखौनो खावलायो, गाज्रि मोननाङा माने जिखि खामानि मावा हारसिं दामाव, बिनि थाखाय बुंनाय जादों। आरो जोंना नबजित फंबायखौ एकदम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो माने। जोंनि बर' हारिया बिदि देरहानो थाखाय ओरैबायदि गोजोननाय मोनदोंना लोगोफोर, माने खुसिजोंनो हमथानो हायाखै माने। आं बे भिडिअखौ मैयानो बानायनो नागिरदोंमोन माने, माखासे बेलेगबो आपडेट लाबोनो नागिरदोंमोन नालाय, मानिफ्राय सुरु खालामगोन होननानै माने हमनोनो हायाखै माने, मोनदाङाखै। ओंखायनो आं बानायनाय जायाखैमोन, दिनैसो बानायनाय जादों लोगोफोर। जोंनि बर' हारिया जेब्लाबो खौसे जायोब्ला जोंनि बर' हारिखौ रावबो नारसिननो हाखाया। आरो आं बेखौनो खावलायो माने, बेलेग हारिया जोंनि बर'नि थाखाय माने इसेबां मोजांखौ मावा सानो आरो जोंनि नुनायाव आरो। इसेबांथ' जों मालाय हारिखौबो बुंनो हाया माने, होमबाबो जों नुनायाव आरोना, जिखि मावनो थाङा जोंनि मावनायाव माने हेंथा सोमजिहोनायखौ नुयो आरोना लोगोफोर। आंनि बुंनाया माने गोरोन्थि जायोबा नोंसोर निमाहा होबानो जाबाय, गावनिनो बर'नि इउटुबार होननानै लोगोफोर। भिडिअ'आबो बिराद गोलाव जाथारबाय, दोननांसिगोन लोगोफोर। आंनि चेनेलखौ
अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ गोदानबोला नोंसोरो साबस्क्राइब एकदम अन्नानै खालामथार लोगोफोर। बेबायदिबा दोनथ'सै। जै बर' हारिनि।